हेलो गाइस बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडियोआव आं दा मोनसे भिडियो लानानै फैदों बेनो मारैहाय टमेट'खौ फोमोनो मेडिसिन सारनानै बांगालफ्रा माबायदि फानो आं बेखौ देखायलांगोन नायलांबानो जाबाय भिडियोखौ जोबजासिम गोमोन जानायनि थाखाय माबायदि मुलि सारो आरोखि ना मुलि सारनानैसो फोमोननानै फानो आरोखि सान्दुङाव लामलानानै मुलि सारनानै गोजा खालामजोबनानै फानो आरोखि ना दुब्रियाव आरोखि ना दुब्रिनि जेनेबा बेंगल ओरैहाय गासिबो बेफोरबायदि खालामजोबो आरोखि ना जोंनावथ' बांसिन बेंगलनिसो साप्लाय जायो माबायाहाय टमेट' बायदिसिना नायलांदो आरोखि ना भिडियोखौ माबायदिहाय मेडिसिन सारनानै फोमोनो माबायदि फानो आरोखि बिसोर ओमफ्राय बे मेडिसिन सारनाय टमेट'खौ जायोबा मानसिनि देहाया मा जागोन बाजाराव थिग बेफोरबायदिनो खालामनानै फानो आरोखि ना बिसोर माने मुलिया सारबाय सानसे दोनबाय बिनिफ्राय बाजाराव लाबोबाय नै जोंहा बिदिखौनो बायनानै जानाय जायो आरोखि बेखौ सानदो बिराद गाज्रि आरोखि बिसोर फाननो हानांगौल' जाहैबाय बिसोरना भिडियोखौ फुल नायलां लोगोफोर बुजिनाय नङा टमेट'खौ माबायदि फानो बांगालफ्रा बाजाराव माबायदि लाबोयो सानसे सिगां सारग्रोबाय बिनिफ्राय अखानायै बाजाराव फानफैबाय बेबायदि फानो आरोखि ना बिसोर आं देखायलांगासिनो दङ भिडियोखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनो नाङा भिडियोखौ बुजिनाय नङा आरोखि ना माबायदि बिसोरो मावो आरोखि ना मेडिसिन सारनानै माबायदि फोमोनो आरोखि फुरा मेडिसिन सारजोबनाय माबा एकदम गोथाङावनो खानानै सारो आरोखि गोथाङाव खाबाय सारबाय बिदिनो सानसे सान्दुङाव होबाय बिदिनो गोजा जाबाय आरोखि मोननाय सिस्टेम जाबाय ओमफ्राय बेखौ मानसिया जाबा मा जागोन मानसिनि देहाया बिसिनावथ' साननाय गैला नालाय फाननो हानांसिगौल' आरोखि बिसोरो भिडियोआ बेनोमोन लोगोफोर सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलां अननानै आरो लाइक खालाम कमेन्ट खालामनानै हर आरोखि हागौमानि शेयार खालाम भिडियोखौ जाहाथे आं गोदान भिडियो लाबोनो हायो आरोखि ना गाइसमोन